औ भुटान गेटआव अर नांदों रायजोफोर दासो फैनो माने माबा जोङो भुटानावहाय मोनसे हटेल एन्ड रेस्टुरेन्ट आंखौहाय भिडिअ खालामनो थाखाय हांख्रायनायाव जों खाथि फैदों दा मस्ट प्रबाबलि भुटान गेटआव अर खालामनो माबायदि खालामनो खाथियाव नायनो आं बेनि थाखाय हाबहोआखैदां हाबहोनाय नंला बेखायनो सिंनिफ्राय जोंना बुंहरदों मानसि गेदेरा माने माबा मोनसे बेबस्था खालामनानैबाबो नोंसोरखौ लायगोन र' होननानै ओंखायनो दंफैथ'यो आरो दसे अर खामदों नै मेन गेटआवनो माबायदि खामदों देखायोना आरो उखुन्दै गनाय नुबोगासिनो ना ओरै फायार ब्रिगेड फैदों फायार ब्रिगेडआ दासो खामखौबो ओरैजाय खामगासिनो माथो दाबो नै गोलैजोब्बाय नङानो दुंखावबाय लायो मेन भुटान गेट सेरावनो न'आवहाय बोरै खालामनाया सफैयासै दङ लाइनजोंसो खालामगासिनो लाइनजों खालामदोंमोन कारेन्ट सर्ट बाउन्डारि होनानै दोनथ'बाय दायो माला सफैबावो जाना लांफैग्राया ओमफ्राय अर खामनाया एसे दंबावो बे क्लियार जाबाथाय जेब्ला जोंखौ लांफैगोन अब्ला जों हाबलांनोसै ओमफ्राय थिनथायानो जानोसै ओजोंनि फुटेजखौ शेयार खालामनो नाजागोन बबेखिनियाव लकेसना मा हटेल माबायदि मा रेट मा मोनो नेक्स्ट ब्लग नङाबा गाबोन समफोरबाबो आं आपल'ड खालामनो नाजागोन आरो बेखिनियानो लाभ इउ